फ्रेंड्स मोनसे निउस ओंखारनानै फैदों बे निउसआ जाहैबाय इजराइल आरो इउक्रेनजों लोब्बा गोनां। नोंथांमोना मिथिगौ इउक्रेन रासियानि गेजेराव जोबोर गिलु-बालु दावहा जागासिनो थादों। सानफ्रोमबो नोंथांमोना आं बेनि आपडेटबो होबोगासिनो थादों। दिनैबो जोबोर गिलु-बालु माखासे आपडेट दं, नाथाय बिनि सोलाय नोंथांमोना आं मोनसे गुबुन रोखोमनि आपडेट होनो नागिरदों। बे जाहैबाय थांनाय शुक्रबाराव UNGA आव इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्बलियाव मोनसे भटिं जादोंमोन आरो बे भटिंआ इजराइलजों लोब्बा गोनां। इजराइला पेलेस्टाइननि माखासे बाहागोखौ सेनानै लादों नोंथांमोना मिथिगौ आरो बिनि मादाव वेस्ट बेंकआबो मोनसे। इजराइला पेलेस्टाइननिफ्राय सेनानै लादों होनबाबो गोरोन्थि जानाय नङा आरो बेखौ इन्टारनेशनेल कर्ट अफ जास्टिसआव जे बेखौ मानो इजराइलजों दाजाबनांगौ बा इजराइलनि होननानै मानो गनायनानै लानांगौ बेनि थाखाय इउनाइटेड नेशन्स जेनेरेल एसेम्बलियाव भटिं जादोंमोन थांनाय शुक्रबाराव आरो बेवहाय गोदानै फिन प्राइम मिनिस्टार जानाय, बबेखानि बिथाङा सिगां प्राइम मिनिस्टार जाखांबाय, बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा फन कल खालामदोंमोन भल'दिमिर जेलेन्स्किखौ, इउक्रेननि हादरगिरिखौ, आरो फन खालामनानै बिथाङा बुंदोंमोन जे UNGA आव इउक्रेना जेन इजराइलनि जानानै भट होयो, इजराइलनि फेभाराव भट होयो आरो बिनि सोलाय नाथाय भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमखौ बिदोंमोन। नाथाय बेन्जामिन नेतान्याहुआ मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, बे बाथ्राखौ उनाव सावरायनाय जागोन, साननानै नायगोन, आरो बिथाङा रिक्वेस्ट खालामदोंमोन जेन इजराइलनि सापर्टआव भट खालामो। नाथाय भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा ओरैबायदि निर्देश होबाय गावसोरनि एम्बासाडरखौ जे बे भटिंआव जेन एबसेन्ट थायो, नट एबस्टेन। एबस्टेननि ओंथिया जाहैबाय मा, भट होनाय जायगायावथ' थादों नाथाय भट थुनायाव बाहागो लायाखै। नाथाय बिनि सोलाय बिथाङा ओरैबायदि एगेन्स्टआवबो भट होनो हायाखै बा एबस्टेनबो थानो हायाखै, नाथाय थानो होदो एबसेन्ट। एबसेन्टनि ओंथिया जाबाय भट होनाय जायगायावनो थाया, भट होनाय जायगायावनो थाङैखौ एबसेन्ट होननानै बुङो आरो एबस्टेन्टआ जाहैबाय थानानैबो भट होयैखौ बुङो। बिनिखायनो बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा जोबोर रागा जोंदों, जोबोर दुखु मोननाय, गाज्रि मोननाय फोरमायदों भल'दिमिर जेलेन्स्कि बिथांखौ। दा बाथ्राया जाहैबाय मा जाहोननि थाखाय इउक्रेना बेबायदि एबसेन्ट थादों। बबेखानि आयरन डम सिस्टेमखौ डाइरेक्ट होनो होननानै बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बुङाखैमोन। बेनि थाखायनो इउक्रेना इजराइलनि जानानै भटबो होआखै, एगेन्स्टआवबो भट होआखै, नाथाय एबस्टेन्टबो थायाखै, बिनि सोलाय थादों एबसेन्ट। आरो बेयो जोबोर बेड मेसेज होननानै आं बुंगोन, इउक्रेननि थाखाय बेयो जोबोर गाज्रि बिथिं होननानै बुंगोन। नोंथांमोना मिथिगौ आयरन डम सिस्टेम, बे आयरन डम सिस्टेमजों शर्ट रेन्जनि रकेट मिसाइलफोरखौ गावख्लायनो हायो आरो इजराइला अरायबो हामासनि गिलु-बालु एटाकनिफ्राय बे एयार डिफेन्स सिस्टेमनि हेफाजाबावनो गावसोरनि हादरखौ रैखाथि खालामनानै अरायसम लाखिबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना बुजिबाय मा जाहोननि थाखाय बेन्जामिन नेतान्याहुआ इजराइलनि गोदान प्राइम मिनिस्टारा, बिनि सिगां नाफ्ताली बेनेटमोन, बियो बांद्राय गोबाव प्राइम मिनिस्टार जाना थायाखिसै आरो फिन बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा जाफिनबाय आरो बिथाङा मा जाहोननि थाखाय दुखु मोनदों आरो इउक्रेना बेवहाय मा खहा जादों नोंथांमोना साननानै आयरन डम सिस्टेमखौ हरनो होयिनि थाखायनो एबा सावरायनानै नायगोन होननायनि थाखायनो भटखौ होआखैसै, एबस्टेन्टबो थायाखैसै, जास्ट माने डाइरेक्ट जायगायावनो थायाखैसै, एबसेन्ट थादों। फ्रेन्ड्स, नोंथांमोना थांनाय शुक्रबारनि बे जि भटिं, बे भटिंआव बेसेबां हादरा इजराइलनि फेभाराव भट होदों बेखौबो आं खिन्थागोन। 87 हादरा इजराइलनि फेभाराव भट होदोंमोन आरो 53 हादरा एबस्टेन्ट थादों आरो बिनिनो मोनसे हादरा मा एबसेन्टबो थादों, बे जाहैबाय इउक्रेन। लोगोफोर, नोंथांमोना बेखिनियाव आं मोनसे जोबोर गिलु-बालु भिजुअल दिन्थिनो लादों। बे भिजुअला फैदों पेलेस्टाइननिफ्राय, नाथाय बे भिडिअखौ जारि खालामदों इजराइल डिफेन्स फर्सआ। इजराइलनि डिफेन्स फर्सआ मोनसे गिलु-बालु अपारेशन खालामदों पेलेस्टाइननि मोनसे गामियाव आरो बे गामिनि मुङा जाबाय काफार दान। बे काफार दान मुंनि गामियाव जोबोर गिलु-बालु मोनसे अपारेशन खालामदों आरो बे अपारेशन खालामनायनि भिजुअलखौ नोंथांमोना नुनो मोनदों। मोनसे गामियाव बे अपारेशनखौ खालामदों, जानो हागौ बेवहाय माखासे हामास बा गुबुन गुबुन रोखोमनि टेररिस्ट ग्रुपफोरा थादों जानांगौ आरो बे टेररिस्ट ग्रुपफोरखौ फोजोबस्रांनो थाखायनो बेबायदि गिलु-बालु एटाकखौ खालामदों जानांगौ। नोंथांमोना मिथिगौ पेलेस्टाइनाव गोबां रोखोमनि उग्रबादि बा उग्रपन्थी बा टेररिस्ट ग्रुपफोर थायो आरो बेयो सम सम इजराइलनि सायाव गिलु-बालु रकेट एटाक खालामबाय थायो, बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ। फ्रेन्ड्स, नोंथांमोना जोबोर मोनसे गिलु-बालु भिजुअलबो दिन्थिनो लादों। बे भिजुअला जाहैबाय पेलेस्टाइननिफ्राय फैदों आरो बे भिजुअलखौ फोसावदों इजराइली डिफेन्स फर्सआ। इजराइलनि फर्सआ फोसावदों। इजराइलनि डिफेन्स फर्सआ मोनसे गिलु-बालु अपारेशन खालामदों मोनसे गामियाव, काफार दान मुंनि पेलेस्टाइननि मोनसे गामियाव। जानो हागौ माखासे टेररिस्ट हानजाफोरनि थानाय जायगायाव बे गिलु-बालु अपारेशनखौ खालामदों
जास्ट लाइक सार्जिकेल स्ट्राइक होनना बुंगोन आं बेखौ बे सार्जिकेल स्ट्राइकखौ खालामदों होननानै आं बुंगोन नोंथांमोना मिथिगौ पेलेस्टाइनाव गोबां हादरनि गोबां रोखोमनि इस्लामिक टेररिज्म बा इस्लामिक टेररिस्टफोरा थायो टेररिस्ट हानजाफोरा थायो नोंथांमोना मिथिगौ हामासनि नामखौ हिजबुल्लाह बेबायदि नामफोरखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ बेबायदि गोबां रोखोमनि उग्रबादिफोरा बेहाय थायो बेनिखायनो बुंनो थाङोबा पेलेस्टाइना उग्रबादिफोरनि टेररिस्टफोरनि मोनसे न'बादि जास्ट लाइक पाकिस्तानाव आफगानिस्तान इरानफोराव जाबायदि दङ थिग बेबायदिनो पेलेस्टाइनावबो दं स' बेबायदि गिलु बालु भिजुअलखौ नुनानै नोंथांमोना मा सानो इजराइलनि जि साहस इजराइलनि जि गोहो बेखौ नोंथांमोना थारैनो मिथिबा जोबोर आसरित जागोन बुहुमनि गासैबो जायगायावनो नागिर माबायदि फोजोबस्राङो बेखौ नोंथांमोना फिउचाराव माब्लाबा खिन्थागोन आरोबाव मोनसे गिलु बालु भिजुअल नोंथांमोना दिन्थिनो लादों आरो बेबो इजराइलजोंनो लोब्बा गोनां नाथाय बे भिजुअला इजराइला फोसावनाय नङा हिजबुल्लाह नामनि टेररिस्ट ग्रुपआ फोसावदों इजराइलनि जायगाफोरखौ ओनसोलफोरखौ फोजोबस्रांनाय मोनसे ट्रेनिं माने फोजोबस्रांनायनि मोनसे ट्रेनिंनि भिडिअ जारि खालामदों हिजबुल्लाहया आरो बुंदों इजराइलनि जायगाफोरखौ जेरै हायो ओरैनो हिजबुल्लाहया फोजोबस्रांगोन स' हिजबुल्लाहया माब्लाबाबो इजराइलखौ बेबायदि फोजोबस्रांनो हाफेराखै बबेखानि हिजबुल्लाहखौ इजराइला गोबां समावनो फोजोबस्रांबोदों बेखौ नोंथांमोना मिथिगौ स' फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि मोजां नांदोंबा माबा मोनसे जुदि आइडिया मोनदोंबा मा जाहोननि थाखाय बेन्जामिन नेतान्याहु प्राइम मिनिस्टार अफ इजराइला इउक्रेननि हादरगिरि भल'दिमिर जेलेन्सकि बिथांखौ गाज्रि मोनदों बेखौ थारैनो हमनो हाबाय आरो बेयो जेलेन्सकिनि थाखाय इउक्रेननि थाखाय थारैनो खहा गोनां जागोन होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर